एमेन्डमेन्ट आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिटिसि बिटिआर सरकारनि एक्तियारनि बाहेराव आरो बिनि थाखाय जों भारत सरकारखौसो प्रेसार होदों, आसाम सरकारखौसो प्रेसार होदों। बियो प्रमद बर'नि सरकार थानाय, दिनै हाग्रामा महिलारिनि सरकार थानाय, बिनि बिरुद्धे बा बिनि एगेन्स्टआव बे आन्दलना नङा। आन्दलना जाबाय एकर्डखौ मावफुंहोनायनि थाखायसो, भारत सरकारनि माने खाथियाव जोंनि दाबि आरो प्रेसारखौ लाखिनानैसो। दा बेखौनो राजखान्थियारि माखासे सुबुंफ्रा, बेक्तिफ्रा पलिटिकेल कालार होनो थाखाय एबसुआ फिन आन्दलनाव ओंखारबाय। बे आन्दलनखौ कालार होनो थाखाय सोरबा सोरबा बुङो जे बिथांमोना आन्दलन खालायबा मा खालायगोन। आरो जों जातिनि थाखाय आन्दलन खालामदों। एकर्डआ, एकर्ड मोनसेया, सुक्ति मोनसेया बे जातिनि मोनसे दलिल, जातिय बे अधिकारनि मोनसे दलिल। आरो बेयाव सोरबा बेक्ति, सोरबा संगठननि बेयाव लाब लकसाननि खोथा लिरनाय गैया। जाय फैगोन बेनो बे अधिकारखौ लानानै जोङो इयुन जेनेरेसना, फिउचार जेनेरेसना आवगायलांनो हागोन। फैगौ 20 आरो 21 नभेम्बर 2025 दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि गासै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै गोदान दिल्लीनि कनस्टिटिउसन क्लाबाव फ्राय 600निबो बारा जोंनि सोमावसारग्रा बिग्रायारिफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सागानगिरि बारग' एनडिएफबि, इउबिपिअ गासैखौबो लाफानानै जोङो बेयाव मोनसे सेमिनार खुंगोन। सेमिनारनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय सा सानजा भारतनि 10था सिक्स सिडुलनि गासै दैदेनगिरिफोरखौ बा गुबुन गुबुन स्टेटआव जायफोर एकर्ड सिगनेटरि दङ बिथांमोनखौ हांख्रायनानै 125 एमेन्डमेन्ट आर्टिकेल 280खौ नैबे उइन्टार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै बिटिसि बिटिआरखौ मर अट'नमि आरो मर आपग्रेड, समस्ति बांहोनाय, पावार एन्ड फांसन डिपार्टमेन्ट बारायहोनाय, बेयाव एन्टि डिफेक्सन ल', भारत सरकारनिफ्राय जोंनि भिसिडिसि, मिउनिसिपाल आरो बिटिसि काउन्सिलाव थोंजोङै बे बिटिआर एरियायाव डाइरेक्ट फाइनेन्स लाबोनाय, सिमा बारायनाय, गामि सोसननाय, बे गासै मेटारखौ लानानै जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो बेयाव सेमिनार खुंगोन। आरो बेयाव अलरेडि बाहागो लानो थाखाय बयबो थाम थिम जाखाबाय। आं खावलायगोन गोसो गुदुं आरो माहारिनि सार्थनि थाखाय जायफोरा दिनै जेब्लायबो खामानि मावदों, बयबो जाहाथे बे हाबाफारियाव दोलो दोलो बाहागो लाहैयो। 21 नभेम्बराव जोङो गुबुन मोनसे हाबाफारि लादों, जन्तर मन्तर, जेराव डेमनस्ट्रेसन धर्ना बयबो खालामो। आरो बे जायगायाव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टिया धर्ना होनायनि गेजेरजों आरो बर'नि गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल जि ड्रेसनि गेजेरजों डेमनस्ट्रेसन खालामनानै जोङो भारत सरकारखौ जों दाबि खालामगोन, भारत सरकारनिसिम आपिल खालामगोन। न'खर मन्त्रि अमित शाह बिथाङा, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना जि सुक्तिखौ खालामबाय 5 बोसोराव, बे सुक्तिया आद्रा थाबावबाय एमेन्डमेन्टनि थाखाय, माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय। बे गासैखौबो मावफुंनांगौनि थाखाय टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जन्तर मन्तरनिफ्राय जोङो आवाज होगोन, जाहाथे भारत सरकारनि प्रधान मन्त्रि, गृह मन्त्रि बयबो बे जि प्रेसार, बे जि दाबि, बे दाबिखौ लानानै जाहाथे खामानि मावो। आरो बेखायनो मोननैबो हाबाफारिखौ जों खोब डिसिप्लिन, सिस्टेमेटिक आरो हारिनि जि अस्तित्वनि जि संग्रामनि जि जुजिनाय, बिनि मोनसे पार्ट हिसाबै जों बेयाव लागोन। थांनाय 29 अक्ट'बराव जोङो गासै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव जोङो रेलि दिहुनबाय। भारत सरकारनिसिम जों मेम'रेन्डाम हरबाय, आसाम सरकारनिसिम मेम'रेन्डाम हरबाय। अलरेडि भारत सरकारा बे खोथाखौ लानानै बिथांमोना एवेर, मिथियो। आरो जोङो ट्राइपार्टाइट मिटिं बिनानैबो लाइजाम लिरहरदों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया, भारत सरकार, आसाम सरकारा जिहेतु बे सुक्तियाव एग्रिमेन्ट जादोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, प्रतिश्रुति होदोंमोन, बे लेभेलाव जोङो आन्दलनखौ खालामदों। बे आन्दलना खुनु पार्टि बा खुनु आफाद, अर्गेनाइजेसननि बिरुदि नङा। सोरबा सोरबा दिनै बुंनो नागिरो जे बिटिसि काउन्सिलाव गोदानै सरकार जानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा फिन आन्दलनाव ओंखारदों। जोङो थांनाय जुलाइ आगस्ट दानावनो स्पस्तयै बुंखादों, जोंनि प्रेस मिटनि रेकर्डआव नायबानो नुगोन। भारत सरकारनि अफिसारखौबो बुंदों, मिडियायाव दिल्लीनिफ्राय बुंदों जे। फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय सोमावसारगोन। आरो दिनै एमेन्डमेन्ट आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिटिसि बिटिआर सरकारनि एक्तियारनि बाहेराव आरो बिनि थाखाय जों भारत सरकारखौसो प्रेसार होदों, आसाम सरकारखौसो प्रेसार होदों। बियो प्रमद बर'नि सरकार थानाय, दिनै हाग्रामा महिलारिनि सरकार थानाय, बिनि बिरुद्धे बा बिनि एगेन्स्टआव बे आन्दलना नङा। दा बेखायनो आन्दलना जाबाय एकर्डखौ मावफुंहोनायनि थाखायसो, भारत सरकारनि माने खाथियाव जोंनि दाबि आरो प्रेसारखौ लाखिनानैसो। दा बेखौनो राजखान्थियारि माखासे सुबुंफ्रा, बेक्तिफ्रा पलिटिकेल कालार होनो थाखाय एबसुआ फिन आन्दलनाव ओंखारबाय। बे आन्दलनखौ कालार होनो थाखाय सोरबा सोरबा बुङो जे बिथांमोना आन्दलन खालायबा मा खालायगोन? आरो जों जाथिनि थाखाय आन्दलन खालामदों। एकर्ड मोनसेया, सुक्ति मोनसेया बे जातिनि मोनसे दलिल, जातिय बे अधिकारनि मोनसे दलिल। आरो बेयाव सोरबा बेक्ति, सोरबा संगठननि बेयाव लाब लकसाननि खोथा लिरनाय गैया। जाय फैगोन बेनो बे अधिकारखौ लानानै जोङो इयुन जेनेरेसना, फिउचार जेनेरेसना आवगायलांनो हागोन। दा बेखायनो बिटिसि आरो बिटिआरनि एक्तियारनि जिहेतु बे मेटार नङा, बे जाबाय भारत सरकारनि संबिधान संशोधन खालामनायनि मेटार। 2003आव बिटिसि एकर्ड जादों, 2004आव बिटिसि एकर्डनि जि क्लज दङमोन सिक्स सिडुल, बे सिक्स सिडुलखौ भारतनि संबिधानाव लकसभा, रायज्य सभायाव बिल पास खालामदों। एखे पलिसिजों 2020आव जि एकर्ड जादों, बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै सोदांनानै मर आपग्रेड, मर अट'नमि लाबोनांगौनि थाखायसो दिनै 2025नि नैबे उइन्टार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनो थाखायसो बे आन्दलना। जाय खामानिखौ हाग्रामा महिलारिया 2003आव मावदों, 4आव मावदों, आरो दिनै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों, जोंथ' 2003आव सुक्ति खालामबाय, 4आव बिल पास खालामबाय, 2020आव सुक्ति खालामबाय, 2025नि गेजेराव मावफुंनांगौ, 25नि पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौ। आयेननि मर्यादा, संबिधानिक भेलिडिटि, कनस्टिटिउसनेल बेयो मोनसे स्टेटास मोनगोन आरो अब्ला बे एकर्डनि पुर्नांग जि मर्यादा, बे मर्यादाया जागोन। बेखायनो बेफोरखौ लानानै राजनितिक खालामनांगौ, बुंनांगौ, गेलेनांगौनि खोथा गैया। आरो आङो नुदों जे सोरबा सोरबा माने गंगायाव फोजावहरनांगौ, माबायाव फोजावहरनांगौ होननानै बुंदों। बेफोरबायदि बेक्तिफोरनि जि माइन्डसेट आरो ब्रेन, आं सानो जे बिथाङा बोरायनानै बिथांनि मेलेमा माने राइट डाइरेक्सनाव गैया। हयथ' बिथाङा माने मेलेमाव कनफ्लिक्ट जादों आरो बांद्राय बैसो जानानै बांद्राय बिबिब्रां खोथा सानोबा बेबायदि सिन्था, गाज्रि साननाय, गाज्रि अयभास, गाज्रि खोथाफ्रा खुगायाव फैयो। आरो बिनि बारा आं बिथांखौ माने जेबो रिप्लाइ बा रिएक्सन आं होनो साना। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव जातीय सार्थनि थाखाय, जातीयताबादनि थाखाय, हारिनि रक्षना बेक्षननि थाखाय खामानि मावलांगोन आरो बेयाव खुनु कम्प्रमाइस गैया। बे एसटिनि मेटारावनो जा, बर' हारिनि रक्षना बेक्षननि मेटारावनो जा, बड'फाया जि आदर्श होनानै गालांदों, बे आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन। बेखिनि खोथाखौनो आं स्पस्थ'यै बुंबाय। गोजोन्थों। दा गोबां खेब जोङो बुंदों जे बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय, गोदान सरकार फैबाय। हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा गोदानै बिटिसिनि गाहाय हिसाबै अथ टेकिं लाबाय, बिबान लाबाय। फ्राय दान मोनसे दिनै जोङो सम बे बारबाय आरो बे टाइमाव जोङो बुंदों, बिथांनि सरकारखौ जों welcome खालामदों। 35 लाख जाति जनगस्थिनि गांनाय उखैनाय अधिकार, बिसायख'थियाव होनाय जिखिनि कमिटमेन्ट, प्रतिश्रुति, बेखौ जौगानायनि खामानिखौ मावनांगौ। आरो बेजों लोगोसे बर' एकर्ड 2020, बे एकर्डआव जिहेतु बिथाङाबो सासे उइटनेस सिगनेटरिमोन, आसामनि बै समनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो लोगोसेनो बै समनि फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा, लोगोसे भारतनि न'खर मन्त्रि अमित शाहनि प्रेजेन्सआव बिथाङाबो उइटनेस हिसाबै सागान होदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खोथाखौबो बुंदों जे बिथांखौ जों गोख्रैनो लोगो हमनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि दफाफोर दङ, बे दफाखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसनाव काउन्सिलाबो जाहाथे सहजुग खालामो, काउन्सिलाबो जाहाथे मदद खालायो आरो काउन्सिलनियावबो माखासे खोथा बाथ्राया सोनारगोन। खारन दिनै आं बारे बारे बुंदों जे 1500 क्र'र, भारत सरकारनि 750 कौटि, आसाम सरकारनि 750 कौटि, अनुस्थान प्रतिষ্ঠাन, polytechnic, nursing and paramedical college. बेयाव माने नोङो स्पर्टस एकाडेमि गायसननांगौ, 175 crore। दिनै बासबारियाव रेलवे दाबा बानायग्रा कारखाना बानायनायनि जि माने खामानि, बियो माने फ्राय स्टार्ट जाबाय। हाया अलरेडि एलटमेन्ट होबाय भारत सरकारा, बेखौ खामानि मावनायखौ आराम्भ खालामसिगोन। बेबायदि गोबां माखासे प्रजेक्टस, इनस्टिटिउसनेल माखासे इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट दङ। बे खामानिखौ टेन्डारानो जा, एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलानो जा, भारत सरकारनिफ्राय, आसाम सरकारनिफ्राय काउन्सिलावनो फैगोन। आल्टिमेटलि हाग्रामा महिलारि बिथाङानो गावनि आखाइजों बेखौ फाउन्डेसन ले खालामगोन, गावनि आखाइजोंनो पिटा हागोन। आरो बे इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्टआ जायोब्ला बिटिआर ओनसोलनि, बिटिसि ओनसोलनि गासै हारि हारिसा रायजो राजानिनो डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट जागोन। दा बेखायनो बेखौ मावा बा बेखौ मावनाय नङा, बेबायदि बुंनायनि खुनु खोथा गैया। बिथाङा बायदिसिना खोथा साननानै आबेगाव बुंदों जानांगौ। आरो जोङो स्पस्त बुंदों, जों बिथांखौ जों लोगो हमगोन। बिथाङा जेसेबांखि जि साना मानो, बिथाङा नेगेटिभ बुंथों, पजिटिभ बुंथों, जोंहा बिनि सायाव खुनु दुखु मोननाय, रागा जोंनाय गैया। जोंनि एजेन्डाया जाहैबाय, सरकारा जायानो थाया मानो, जियानो थाया मानो, आरो कमिटमेन्ट हिसाबै, कमिटमेन्टनि आधाराव गभमेन्टआ जिहेतु एकर्ड खालामदों, आरो बेबायदिनो गभमेन्टनि रेसपनसिबिलिटि हिसाबै बिथाङा बा बिथांमोना, भारत सरकार, आसाम सरकार, बिटिसि काउन्सिला बे गासै इनिसियेटिभखौ लानानै बयबो माने इउनाइटेडलि हाबा मावनांगौ। बे खोथाखौसो जोङो बुजियो आरो बेखौनो लानानै जोङो इयुनाव हाबा मावलांगोन। आं बे खोथाखौ स्पस्थ'यै बुंबाय।